गिबि गिबियाव फरायसा गायसनथाय सान बे सानखौ मिरु फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरि बै सानखौ लाना नैबे समसिम 2023 मायथाइनि 15 फेब्रुआरि सान आबुं महरै फरायसा गायसनथाय साना जाफुंबाय। गिबि गिबियावनो आङो बेखौ आंनिफ्राय बेखौ बरायग्रोबाय। लोगोसेयैनो बे सानखौ जाहाथे गाबोन मिरु फरायसा आफाद, जिल्ला फरायसा आफाद आरो दखरा फरायसा आफादा जि हाबाफारिनि गेजेरजों बे गायसनथाय सानखौ फालिनो लानाय, बे फालिनाय लानाया जाहाथे बर'फोरनि जिहेथु खामानि मावलांनांगौनि हाबाफारिफोर फरायसा आफादनि गेजेरजोंनो जिखिनि नुदों आंनि मोनदांनायाव फ्रायानो जाबोगासिनो दं। इयुनावबो फरायसा आफादनि जि नाजानाय हास्थायनाय हारिनि थामोन्थाखौ मोननो थाखायनो बे नाजानाया थार आरो सैथो। जों साफ्रोमबो बर' माहारिया फरायसा आफादखौदि बनायनायजों लोगोसे बिथांमोननि जि मथ' सैथो लामाजों आवगायनाय बेखौ बयबो जोङो मदद होनांगोन। आरो फरायसा आफादनि जि खामानि मावनो गोनां दं, बे मावनो गोनां हाबाफारिया जाहाथे अरायबो रायजो राजानि मदद, गोरों गोराफोरनि मदद, मोनफ्रोमबो लेभेलाव थानाय बर' माहारिनि साननाय हनायजों जाहाथे मदद मोननानै खामानि मावलांनो हायो आसा खालायदों। बे रोखोमैनो जोंबो, आंबो आंनि गोसोनि बेखौनो हास्थायोदि जे फैबाय थानाय समावबो बर' फरायसा आफादनि खामानि मावनांगौखौ जिखिनि लेभेलाव मावदों आरो बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन मावनो थाखाय आरो मावनायखौ जों जेब्लायबो लुबैयो। बेनिखायनो आसा खालायबाय गाबोननि बे आबुं सान फालिनाय, बे फालिनायावनो आरोबाव जिखिनि मावनांगौ हाबाफारिखौ थारैनो मोनसे दिथा हिसाबै लाबोनो नाजाबावगोन बेखौ जेब्लायबो हास्थायदों। आरोबाव बे हास्थायनायखौनो जानो हागौ मिरु फरायसा आफादा गोबां बिथिंजों मोनदांनानैनो बेखौ मावफुंथारगोन आरो मावनो थाखाय आखायाव राहा लामा लानांगोन, बे सैथो। आं बेखिनिखौनो फोरमायबाय। लोगोसे उननि मावलांनांगौ हाबाफारिखौ फिन मोजां मोजां मावलांथों हाथों, अबंलावरि आनान गसाइनिसिम आंनिफ्राय बेखौनो बुंफोर हरनानै जाहाथे बै मावफुं सोद्रोमा फरायसा आफादनि गासैबो देहायारि मोदोम लोगोसेयैनो इसोरनिसिम बेखौ आङो फिन बोरखौ होफावथों। आंनिफ्रायबो बेखौ बोर होबाय होननानै नैबे फंनैसो बिबुंथिनि गेजेरजोंनो आबुं सान फालिथाया मोजां मोजां जालांथों होननानै बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरि खालाराव गायसनजादोंमोन। दिनै बियो गाबोनजों 56 बोसोराव आबुं जाबाय। बे 56थि बोसोराव बर' फरायसा आफादनि गायसनथाय सानखौ गाजा गोमजायै फालिफुंनायखौ आंनि गोसो गोरबोजों बरायो। बे 56थि बोसोर समाव बिथांमोनहा गोबां दुखु खस्थ'नि गेजेराव बर' हारिखौ दैदेनबोनानै फोथांनानै लाखिबोदों। बै समाव बिथांमोना हाबा मावबोनायाव माखासे जोंनि गेजेराव जोहोलाव जोहोलावजोफोरा मुंख्लं जाबोदों। आं बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय
साबायखर बावदों एबा गाहाम हामग्लायथि आं बिथांमोननो होदों। आरो बिनि गेजेरावनो जोंहा गोबां जोहोलावफोरा बे हाबा मावनायाव नांथाबबोदोंमोन। दा बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ खननै खनथामबो आं बिथांमोनखौ साबायखर बावनो हागौ। दा जाय बिथांमोना जोंनि आफादखौ बै समनिफ्राय दिनैसिम दैदेनबोदोंमोन, बिथांमोननि एबा बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामलायथि बावहरनाय जाबाय। दिनसा आफादा गोबां हाबाखौ मावनो थांखि लादों आरो मावबोबायबो थादों। बिथांमोननि नाजानायावनो दिनै बर' हारिया माखासे गाज्रि थांखिनिफ्राय मोजां थांखियाव फैदों। बिथांमोननि नाजानायावनो दिनै जोंनि गेजेराव जोंनि सिमांखौ मोगथाङाव लाबोनो हादों। दा नैबे दाख्लै बावैसो जोंनि जिथु सनितपुर आरो गहपुर लखिमपुर बेयाव जिथु बिटिआरनि सिमा जोंनो गिबि मन्थ्रिया फोसावना होबाय, बियो फरायसा आफादनि नाजानायावसो जाजोबनाय गोजा। आरो इयुनाव जों जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ बिटिआरल' नङा, जोंनि गेजेराव दाबावै जानो गोनां हा हुनि खामानि, लामा सामानि खामानि, जों बेफोर हाबाफोरखौ जेन आरोबाव बिथांमोननि नाजानायाव जाफुंगोन, आं बेखौ माने मिजिंथिदों। बेखौ मिजिंथिनानैनो आंनि गाबोन जानो गोनां 52थि जिथु गायसनथाइ सान, बेखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा आं हामग्लायथि बावहरनाय जाबाय।